तामुलपुरनि एमब्रेस नार्जारिया गोमानानै दं। तामुलपुर जिल्लानि पाटकिजुलि खालाजाहार गामिनि माइकेल नार्जारि आरो टिम्फ्रि नार्जारिनि फिसाज्ला एमब्रेस नार्जारिया थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो गोमानानै दं होननानै खौरां मोन्दों। नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायनाय बायदिब्ला गोबाव समनिफ्रायनो एमब्रेस नार्जारिया सानस'हायै माखासे खर'नि बेरामजों भुगिनानै दंमोन। एमब्रेस नार्जारिखौ बेरामाव गोग्लैजेननाय समाव डक्टरनि हेफाजाब लानानै मुलि जाहोबोदोंब्लाबो मोजां जायाखै होननानै फोरमायो। सम सम बिदिनो बायजोआव ओंखारलांबायब्लाबो गावनो न' फारसे एबा ओंखारलांबाय थाब्लाबो गावनो न' फारसे गिदिंबोफिननायखौ फोरमायो। नाथाय थांनाय माखासे सान सिगां हरनि समाव न'आव उन्दुना थानाय एमब्रेस नार्जारिया हरखाबै नखरनि सुबुंफोरा मोनथिस्लाबै बहाबा गोमानानै थायो। जाय समाव न'निफ्राय ओंखारलांदों बै समनिफ्रायनो दिनैसिम न' फारसे गिदिंबोफिनासै एमब्रेस नार्जारिया। बेनिखायनो सोरबाफोर एमब्रेस नार्जारिखौ बबेबा लामा सामाफोराव एबा सावगारियाव नुनाय बे लाइमोनखौ बहाबा जुदि लामा सामायाव नुयोब्ला आला खाला गोदाव सोराव नुबाय बायब्ला हमनानै लाखिनानै 8474013799 नम्बरनि एबा जानबुंनि गेजेरजों नखरनिसिम फोरमायहरनो खावलायदों नखरनि दुखुथिया सुबुंफोरा। आं माइकेल नार्जारि, फिसालानिया एमब्रेस नार्जारि, बेसेबांसो बैसोनि? 41, मा गामि बेयो? खालाझार। मा जादोंमोन फिसालाया? बे खर'नि एसे दं। बिनि उनावहाय बे मुलि होबाबो जायाखिसै। उनावहाय गावनो बारा जानानै बे बाहेरायाव ओंखारलाय थाङो फैयो। ओमफ्राय आरो बबेबा समाव रागा जोङोमोन। ओमफ्राय बे जेदिना थांनायनि दिन बिया हरनि 1:30 जा ओंखारलांदों बिनिफ्राय फैयाखिसै बियो। ओमफ्राय दिनैसिम आं सप्ता खुंनै खुंथाम नागिरदोंमोन। बेनि उनाव लोगो मोनाखिसै। बे माबोरै दं माबोरै गैया बेखौ मिथिला। बबेबा जुदि दङबा मोजाङै मोजां न'सिम सोरबा नुसनबायोबा हमना लाखिना आंनो बेखौ खबर हरबानो जाबाय। मानसिया बेसेसो गोबाव जाखोमोन खर'नि दस जानाय? बेयाव 5 बोसोरसो जाबाय। बाहेरफ्राव ओंखारलांबाबो फैफिनोमोन बियो। खिन्थु एबार खनसेयाव फैफिनाखिसै। दा सोरबाफोर नुयोबा हमना दोननानै आंनिसिम खबर हरबानो आं गोजोननाय मोनगोन आरो लाना फैनो हागोन। आंनिखौ टिम्फ्रि नार्जारि होनो। मा जादोंमोन फिसालाया? फिसालाया गावनि खर'नि दगाव ब्रेन जानानै गोदाव सोराव बेबादिनो थालाबायबाय। थाङो फैयो मोनायावबो सानावबो। बेनिफ्राय दा बोरै गोमाखो आं बेखौ मिथिला। खर'नि दस दंखायोमोन? खर'नि दस दं मानसिया। बे खर'नि दसनि थाखायनो मुलि होबाबो मुलिखौबो जाखाया। एफाग्राब मुलि होबाय ब्रेननिबो होमबाबो जायाखै। बे जायैनि थाखायनो बियो बिदि जालांबाय। बेसेसो गोबाव जाखोमोन खर' दस जानाय? जाबाय बियो 7 बोसोरसो जाबायदां। गोबाव जाबाय। 7 बोसोराव हाबबाय। ओमफ्राय गोमानाया माब्ला गोमाया? गोमानाया मास मोननै जाबाय। ओमफ्राय दा मा समनिफ्राय गोमाया? बे हरनि माबायावनो 1:30 थांदों बियो। खोमसियावनो दरजा खेवनायखौ थाल मोनाखिसै। आंथ' उन्दुलांदोंसो। ओमफ्राय बे माला थांखो आंबो मिथिया। हरावनो बियो गोमाबाय। ओमफ्राय अखानायै फुङाव आङो सिखारबा बियो बोराया होनबाय मानसिया गैला होनना बुंबाय। मानसिया गैला होननायखाय आं नागिरबाय। दर खेवनानै नायबाय। दराथ' फांनायसो। ओमफ्राय बेयावनो ओरै होनबाय आरो मानसिया गैला। मानो गैया? बोरै आं नागिरनि होननानै नायनो थांबा गैला लांदां। बे फैयैयानो फैयि दिनैसिम गैया। मास मोननै जाबाय मानसिया। मा खावलायनो सानो रायजो राजाखौ? रायजो राजानि आंनि माबानायाव बेनो रायजोनिफ्राय खावलायनाया बिसोरो जाहाथे जेरावखि मोना मानो बियो हमनानै दोननांगौ आरो न'खरसिम सफैनायनि फर्मुलाखौ लानांगौ। न'खरसिम फोरमायहरनायखौ लुबैयो। नोंसोर लायफिनगोन? जों लायफिनगोन। जोङो मोनोबा बेखौ खोनायोबानो जों थांगोन आरो बेबायदि।